Hello everyone, welcome back to my YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय थाबाय। लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआ जाहैबाय नेपालाव थांनो नागिरदों आरोना जोङो इन्डियाखौ बारनानै फार्स्ट टाइम नेपालाव आगान हैसिगोन। लोगोफोर नेपाल जायगाया माबायदिखौ फार्स्ट टाइम नुसिगोन आरोना। नोंथांमोना आं बेखौनो शेयार खालामनो नागिरदों। आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय नोंथांमोना मोजां मोनोबा। नोंथांमोना नायलांबाय थादो, जों दायो थांबाय थानोसै। जिरायना आथिं आखाइ साजोब्बाय लोगोफोर, मा खालामनो उपाय गैया। नेपालाव थांनाय फार्स्ट टाइम लाइफआवहाय खोनाबायसो थादोंमोन नेपाल जायगाखौ, ओमफ्राय फाइनालि नुमारसिगोन आरोना दिनै लोगोफोर। जों 10टायावनो फैदोंमोन, ओमफ्राय दायो फुं जाबाय। मोखां सुदो नेपालाव फैग्राफोरा। आं सुथ'वाखै, आं सुनोसै। सुखांबाय मोखां? फैनि लोगोफोर, गाहायाव मन्दिर दङ आरोना, मन्दिर गिदिर। दैमा सेराव दं बे मन्दिरा, ओमफ्राय बै साइडखिजा दालां दङ आरोना। ओमफ्राय जों दायो सिलिगुरि मोनसिगोन आरोना लोगोफोर। सिलिगुरि गेट माने इखौ बारबाय, ओमफ्राय सिलिगुरि मोनसिगोन दायो। थांबाय थाबानो मा सानजौफु जालायलांबाय आरोना लोगोफोर, दाबो मोनला। जों दायो बड'लेण्ड गेस्ट हाउस सिलिगुरि मोनबाय आरोना लोगोफोर, हटेलहाय। ना गुरदों, माइ गायदों। इउ इमान गोजान। मिलायबाय। दुगैखांनानै ओमफ्राय ओंखाम जाखांबानो बेनिफ्राय जोङो थांनांसिगोन आरोना लोगोफोर। रुम फ्रेस जानोल' थाखाय इयाव। इयाव थाया। दसे ओमफ्रायो नेपालाव थांनोसै। दायो दसे रेस्ट लानो सिलिगुरि गेस्ट हाउसनिफ्राय ओंखाम जाखांना फैबाय आरोना लोगोफोर। जोङो दायो नेपाल फारसे थांफिननोसो। नायलांबाय थादो नोंथांमोना। पास खालामदोंमोन आरोना लोगोफोर, बेयाव ओंखारनो गोनां जादोंमोन जोङो, ओमफ्राय भिडिअ लानो होआ। अकस्मात आथुर जादों आरोना, चेक खालामदोंमोन। काठमान्डु गेट आरोना बियो, फार्स्ट नेपाल हाबनाय गेट बियो लोगोफोर। आधार कार्ड लायो आरोना बेवहाय। फाइनालि गाइस जोङो जायगा सफैबाय आरोना। नैबेवहाय स्टेज मा होनो जौसां गायसनना दोनो आरोना बेवहाय। ओमफ्राय गाबोनो मा खालामनाय जागोनथाय जों बेखौ बारा एसे मोजां मिथिया। थफ्ला थफ्लि जों सफैबाय, गासैबो जिरायजोबना दङ नै। बेखिजाबो। ओमफ्राय बिराद बरिं मोनफैबाय जों फैनानै, मानो होनोबा मबाइलाव नेटानो नाङा। गाबबाय थानोसै आं दानिया। प्रग्राम स्टेज। यू ये क्या हो रहा है भाई? सोती बच्चे।
लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जोङो सफैनानै रेस्ट लानानै दसे प्रेक्टिस खालामदोंमोन आरोना स' बेखिनियावनो दोनबाय बाय बाय लाभ इउ अल